रिटार्न जानानै बा असमियानि। माखासे प्रिन्टिं पेपार आरो टिभियाव बा पर्टेल चेनेलाव आं नुदों बे आथिखालाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां जायगायाव समस्ति आरो समस्तियाव बिथांमोना पलिटिकेल केम्पेइन बा गावसोरनि हानजानि हाबाफारिफोरखौ मावफुंदों आरो बे मावफुंनायनि बेलायाव गोबां बाथ्रा बुंदों। बिनि गेजेरावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ हानहरनानै बिथाङा बुंदों जे एबसु अफिसनिफ्रायनो आथिखालनि बिटिआरनि काउन्सिला सालायजागासिनो आरो एबसु स्टाइलावनो प्रमद बर' बिथाङा सरकार सालायदों आरो एबसुखौ लानानै गोबां माखासे बाथ्रा बुंदों। दा बे बाथ्राखौ लानानै आङो स्पस्थ'यै बुंनो नागिरो जे मोनसे देशआव, गणतान्त्रिक देशआव गोबां हानजा थायो, बेयाव रुलिं आरो अपजिसन, सरकार सालायग्रा आरो बिरोधि दल थायो आरो बेयाव सरकार सालायनाय आरो मावफुंनाय मावफुङैखौ लानानै गोबां तर्क जुक्ति आर्गुमेन्ट लजिक जायो। बे मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे नेचार आरो बे मोनसे डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि गथ'नि इयुनखौ नोजोर बोनानै नोंथांनि गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों देग्लाय सोलोंथाइ बोसोर 2023 आरो 24 इं मायथाइनि गोदानै बिथ'राइनिफ्राय थाखो 9नि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि हालामनि नायल' जाल' गंसेल' बर' बिजोंनि बे सरखारि फरायसालि बड'लेण्ड एकाडेमिनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। नोंथांनि गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनो सानदोंब्ला थाबैनो मुंखौ थिसनफैदो। बे फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोरानो गावबा गावनि रोंगौथि गोनां। बे फरायसालियाव हिनजावसा हौवासाफोरनि थाखाय हस्टेलाव जुनियायै खेल लानाय जायो। हिनजावसा हौवासाफोरनि थाखाय आलादायै गोबां उफ्रा सोलोंथाइ होनाय जायो। आबुङै मिथिनो फन खालाम 8638270612, एखनब्ला 6900716034 आरो 8638269581। नाथाय बेखौ मावनो थांनायाव एबसुआ माहारिनि आफाद, फरायसा आफाद, एबसुआ बयनिबो थाखाय जातिनि मोनसे सम्पद, बे रावनिबो खुनु बेक्ति सम्पद नङा। दा एबसुखौ लानानै बिथाङा जि कमेन्ट होदों बेनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ आरो एबसुखौ पलिटिकेल केम्पेनाव पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय, पलिटिकेल पार्पसनि थाखाय खुनु जाहाथे एबसुखौ लानानै कमेन्ट होआ, खारन बे बयनिबो थाखाय जातिनि मोनसे सम्पद, जातिनि आफाद। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ माहारि दानायनि थाखाय, गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जिखिनि हाबा मावलांबाय, जों बिनि आधारावनो खामानि मावगासिनो दङ। 2003 आरो 2005 मायथाइयाव जेला बिथाङा इन्टारिम काउन्सिल सालायदोंमोन, जेला बिथाङा बिटिसि सुक्ति खालामदोंमोन आरो 2005 मायथाइयाव जेला फार्स्ट इलेकसन जादोंमोन बिटिसिनि, दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ मदद होदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव दिनै प्रमद बर'आल' खामानि मावाखै, गोबां एबसुनि दैदेनगिरिफ्रा एबसुआव खामानि मावदों आरो बिनि उनाव पलिटिकेल फिल्डआव थांदों। दा बेखायनो सोरखौबा टारगेट खालामनो थांनानै एबसुखौ बोना लाबोनानै अपिनियन होनायनिफ्राय बिथाङा गोजौआव थाङा मोजां आरो बे खामानिखौ बिथाङा जाहाथे मावा, बेनिखायनो आङो आर्नेस्टलि आपिल खालामो। राजनितिक भाबै बिथांमोना मा प्रग्राम खालामदों, मा हाबाफारि खालामदों, जोंहा बेनि सायाव बुंनो गोनां गैया, खिन्थु पलिटिकेल केम्पेइन माने नोङो राजनितिक भाबै हाबाफारि लानायाव एबसु आफाद बा बे पबित्र संगठनखौ जाहाथे खुनु कमेन्ट होआ, बेखौ लानानै आङो दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बिथांखौ आङो खावलायदों। आरो जुदि बिथाङा नेक्स्ट आरो जुदि कमेन्ट होबावब्ला जोङो माखासे खोथा साननो बाध्य जागोन। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि गथ'नि इयुनखौ नोजोर बोनानै नोंथांनि गथ'नो गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिजों देग्लाय सोलोंथाइ बोसोर 2023 आरो 24 इं मायथाइनि गोदानै बिथ'राइनिफ्राय थाखो 9नि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि हालामनि नायल' जाल' गंसेल' बर' बिजोंनि बे सरखारि फरायसालि बड'लेण्ड एकाडेमिनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। नोंथांनि गथ'खौ गुन गोनां सोलोंथाइ होनो सानदोंब्ला थाबैनो मुंखौ थिसनफैदो। बे फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोरानो गावबा गावनि रोंगौथि गोनां। बे फरायसालियाव हिनजावसा हौवासाफोरनि थाखाय हस्टेलाव जुनियायै खेल लानाय जायो। हिनजावसा हौवासाफोरनि थाखाय आलादायै गोबां उफ्रा सोलोंथाइ होनाय जायो। आबुङै मिथिनो फन खालाम 8638। 70612, एखनब्ला 6900716034 आरो 8638269581।